BPF or Manuoko আমি অরুণোদয় নেদিম ইয়ার আমি নেদিম বিরোধী দলক আমি অরুণোদয় নেদিম কংগ্রেসর মানুহে ইয়ার অরুণোদয় পাওয়ার প্রশ্ন নাই লাউদুম फिथा मारिनायसै नै साहा गुदुं गुदुं लाउदुम फिथा दिनै फार्स्ट टाइम जाजिनसै गोबाव जाबायना जायाखै साफागुरिनिफ्राय लायब्रबदों खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय भिडिअआ मैयानिनो पलिटिक्स ना पलिटिक्सआ माब्लाबाबो सिदायै खारा जाहैदों खेंस्लायै सब समय खेंस्लायै खारो बयबो गावबा गाव हान्जाखौ लानानै गोख्रों गोरा बा जेरावबो सोरबा UPPLआनो होन सोरबा BPFआनो होन गावबा गाव दोलोखौ लानानै जयनिं जानाया एसे जाफिनलायलायनोसै जायफ्रा आर'नाइ जि दखान दङ दखना दखान बिहु फालि बेफोरबायदि फानोना बिथांमोना हानायमानि खम दामाव लाबोनानै सोनानै दोनफैनायासो मोजांसै मानो होननानै बुङोब्ला जयनिं जानायनि दिना जाबायना गावबा गाव हान्जाखौ लानानै BJPआनो होन कंग्रेसआथ' मालाय दाखालि बुंखाबाय गर्जन सारा साबाया आरामसे देरहानानै दङ कंग्रेसनिफ्राय बेफोरबायदि आरो BJPनिफ्राय बिसिबां देरहानानै दङ साननैसोनि उनाव बिबो ओंखारगोन BPFनिफ्रायथ' मालाय सरकार दाखागोन जाहैखाबाय 2025आव जेरैखि जायाब्लाबो बायहुक बायख्रुब बेफोरबायदि आरो UPPLनिफ्रायथ' बुंगासिनो दङ BPFआ BTCआव थानाय नंला बेफोरबायदि बाथ्राखौ सोरबाफ्रा बुंलायबाय थादों एक्चुअली मोनसे हान्जाखौ फोजोबस्रांथारनो थाखाय फोजोबनो हाया माब्लाबाबो मानसिया गुबुन दोलोआव थांनो हागौ नाथायबा मोनसे पलिटिकल हान्जा बा जायखिजाया आफादाखौनो फोजोबनो हाया मानो होनना बुङोबा बयबो रायखांलायबाय थायो दिनै उमुक देमोन दिनै उमुक सानमोन बेफोरबायदि रायखांलायनायनि दिना सफैयो रायखांलायो रावनिबो UPPL दोलोखौबो फोजोबस्रांनो हानाय नङा थागोन बयबो बुंलायो सोरबाया बुङो BPFखौ जोबस्रांगोन नङा होमबा फोजोबनो हाया थ' बाथ्राया बेनो जाहैबाय मा 2025 ना बे समाव रायजो राजाफ्रा बा गामिनि गावबुरा प्रेसिडेन्ट बिथांमोना जुदि गोख्रों गोरा गामिखौ जुदि लाखिनो हायाब्ला बैबो थांगोन बिबो फोलाहैगोन बिबो थांगोन बिबो बायदि रोखोम खोथा बुंनानै थगायहैगोन बेफोरबायदि गावबा गावनि भट गोनांथि भटखौ ना नायनानै गावबा गाव चॉइस खालामनानै होनायासो मोजां सोरबाया थांना मोजां बुजायहैगोन बेफोरबायदि ना थ' जों जिखियानो जादोला मैया मोनसे अदालगुरियाव कनफारेन्स बायदि जादोंमोन BPF हान्जानिनो एसे नायनानै लानि एसे खोनासंनानै इन्टारेस्ट लानि दिनै अदालगुरि जिल्ला BPF हान्जानि कनफारेन्स दंमोन ट्राइनियेल वान डे कनफारेन्स बेवहाय आं नुजाफैदों आरो नुजाफैनानै आङो जोंनि BPF हान्जानि जेसेबां कर्मी बा वार्कार बा लिडार्स आं बयखौबो लोगो मोनजोबदों आरो जोबोद मोजां अदालगुरि जिल्ला हिसाबै मोनबा समस्तिनि जितु BPF हान्जानि जितु अबस्था खुब मोजां 1 नाम्बार पजिशनाव जोंनि BPF हान्जायानो दङ बे मोनबा समस्तियावबो आरो जों देरहागोन आं बुंबाय थादों जिहेतु 2025 नि एप्रिल मासाव एप्रिलनि 8 तारिखआव 5 बोसोर कमप्लिट जागोन बे हिसाबै आङो माने एप्रिल मासावनो इलेक्शना जागोन होननानै बुंबाय थादों आरो जागोनबो 5 बोसोर कमप्लिट जागोन आरो जोङो BPFआनो एबसुलेट सिंगेल मेजरिटि मोननानै सरकार दागोन बुंखानांगोन ना भुल दा खालाम BPFआ माने सरकार बानायगासिनो दङ साराय बोसोर एथ' खस्थ' खालामनानै BPF दोलखौ BPF हान्जाखौ लाखिबोबाय दिनैसो जुदि सोरबाया जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों बे जोंनि कर्मीफोरखौ मिथिबाय बारा गोबाव गैखाला जिहेतु इलेक्शना बे हिसाबै आं बुंदों ओंखायनो नस्थ' खालामनानै लानो नाङा जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामबाय थाबाव जों BPFआ सरकार बानायनो थांगासिनो दं आरो सरकार जायोब्ला जों मा हाबा मावगोन बेखौबो आं बुंखाबाय
दे दिल्ली महोत्सव जों नुनो मोनोमोन गोबां माने बेखौ बे प्रमद बर'आसो मिथिगोन बेहाय आं गैया बेखौ आं मिथिया प्रमद बर'नाव सोंबा बे क्लियार होगोन बेखौ दे